kiri tong liya. Perasaan tunan di bagai ceng kiri. Coba kotor coli naik. Dia rumah ni stream dok tuh bolok fake news kayak mana bagai dia nak nak ngomong ni apa ni coba balik naik. Dia nak goreng hai. Dia nak goreng cek. Sanan Patrika hai. Sanan Patrika hai. Sonan Patrika hai. Oi one is crab. Oi man is crab. One is crab. Oi opos dia nagre. Oi one is crab. Kolongka ane mung Razurupni ang Teramura Government Degree College ni 5th semester student kongka khaise mi aprosung Roman script no demand khai thaniyo te जों देवनागरिक न अपोज खायथानियो जों कासे तिनि फुंगो फेक न्यूज मानखा जों रोमान स्क्रिप्ट न नांगिया देवनागरिक न नांगो नै जों कासे सब शक्ति चैनल नखा आबो फेक चैनल जों आबनो सबेलाय न साजागलिया जों नांमानिके रोमान स्क्रिप्ट न नांगो जों I want रोमान स्क्रिप्ट I support रोमान स्क्रिप्ट आबनो जों आंदोलन खायतन जों सिरि खगै साइ दङ महायके तफान बरक जोंनो चिनि केबे मुंगो फायै सब शक्ति जोंनो साखा जोंनो रोमान स्क्रिप्ट न नांगिया हनै ते देवनागरिक न बरक सापर्ट खायो हनै जों आबायखे लामा हिमो हनै बरक जोंनो फेक न्यूज फुनोखा आ फेक न्यूज बेलायनो जों जाजागलिया जों आबनि बागै तेसे जों लामा अंखारै आबनि बागै जों प्रोटेस्ट खायना गसेबो जों किसाफोरनो जाजागलिया आबनि बागै जों कक ब्रक सानाय जों रोमान स्क्रिप्ट न सैथाव जागो जों रोमान स्क्रिप्ट न हामजागो जों ताबो खायनो हाय जों देवनागरिक बाय सैना थांगांखे जों क्लास 1 नि सिमि तेसे फरायना नांमा हाय खलायनाय इंखांके जों खबसनिया निजे साकनि बुंसे सैना रोङि आंखांके जों देवनागरिक न बुटेके सैनाय सिनि सार सिनि मास्टार डिग्री खलाय तंनाय सिनि PhD लेवल नि परि तंनाय सार संनाव बाहायके जोंनो तेसे फोरोंनायनि खोथा खलायो इंके PhD लेवल नि सार संसे तेसे क्लास 1 नि लेवल बे बाक्स पढनां खांके सिनि कक ब्रक गुफ्रु कुसुकानाय आबनो जों वान सगै जों बेलायनो साजागिया देवनागरिक न परिनानि आबागै जों सापर्ट खलायो रोमान स्क्रिप्ट न जों रोमान स्क्रिप्ट नांगो I want रोमान स्क्रिप्ट I support रोमान स्क्रिप्ट खुलुमखा।